मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै दिनै सनापुर गेजेर आरो गोजौ फरायसालिया UNOनि बानजायनायाव 1974 मायथाइनिफ्रायनो बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। गहपुर हालामनि सिङाव थानाय सनापुर गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सहेन उजिर आरो लेङाइ फोरोंगिरि राकेश उजिर बिथांमोना फरायसा फरायसुलिफोरखौ लाफानानै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै गावसोरनि फरायसालिनि सोरगिदिं बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। बे आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै दिनै फरायसाफोरखौ रोंगौथि गोनां खालामनो हरखाब बादायलायनाय आरो हरखाब बिबुंथि बुंनाय, मोसानाय बायदि हाबाफारिबो लाफानाय जायो। गासैबो निउस बुथुमगिरि फंबायमोननिसिम साबायखर बावबाय। दा जोंनि दिनैनि जे बुहुमनां जि आबहावा सान, बे आबहावा सानखौ जोङो जोंनि फरायसालियाव जोङो खुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंहा बर्तमान जिथुनाखि एयार पलिउसन बा थिग बेबायदिनो प्लास्टिक बाहायनाय बा थिग बेबायदिनो जि माने दैनि जिथुनाखि लैथोआव जिथुनाखि बिनि लेभेला बारायबोनाय, बेफोर गासैबो जि जेंनाफोर जोंनि जिथुनाखि गोग्गो देहानि फारसे नोजोर होनानै जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा लोगोसे जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे सांग्रांथि जायो, जोङो सांग्रांथि खालामनो थाखाय जोङो दिनै बुहुमनां जि परिबेश दिबस अर्थात आबहावा सान, बे आबहावा सानखौ जोङो मेनलि खुंनाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै जोङो जोंनि सनापुर बर' गोजौ फरायसालियाव जोङो गिबि जोङो सरकारनि बिथोन बायदियै जोंहा समायखिरा लानाय हाबाफारि, बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ जों मावखांबाय। लोगोसेनो जोङो बिफांखौ गायबाय। बिफां गायनायनि उनाव दा जोङो दिनै बे हाबाफारिखौ लोब्बा लानानै जोंहा फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव जों मोनसे कुइज प्रग्राम लादों। कुइज प्रग्राम जागोन आरो बे कुइज प्रग्रामनि गेजेर गेजेर जोंहा मोसानाय, लोगोसे बिदिनो हारिमुनि माखासे हाबाफारिफोर दङ, मोसानाय बादायलायनाय, आरो लोगोसेनो जोंहा ड्रयिंनिबो मोनसे हाबाफारि दङ। जों बेखौ एसे उनाव जोंहा जागोन। दा बेफोर गासैबो हाबाफारिखौ जोङो दिनै बे मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जोङो फालिनाय जादों। कम्पिटिसन हिसाबै लागोन नामा? बेयो जोंहा कुइजआ कम्पिटिसन हिसाबै जागोन। दा बेयाव प्राइजबो होगोन जोङो। बेयाव जों मोननै लेभेल खालामदों, जे 6 थाखोनिफ्राय 8 थाखोसिम मोनसे लेभेल आरो 9 आरो 10 थाखोनि बे मोनसे लेभेल। बेयाव जोङो कम्पिटिसन खालामगोन। बे कम्पिटिसनाव जोबनायाव जोङो माने बान्था राननाय हाबाफारि दङ। बे बान्था राननाय हाबाफारिखौ जों लागोन। आथिखालाव बुहुमारि आबहावाया ओरैनो जों जाहाथे जोंनि जि एयार पलिउसन जानाय बा जोंनि प्लास्टिक पलिउसन बा जों जाहाथे दाखोर दालाखौ जानला मोनला गारा, बा जोङो जोंनि दैमा दैसायाव जोङो एसिड जातीय केमिकेल बुस्थुफोरखौ जों गारा, बेखौ गारोब्ला बेयो माने पलिउसन जायो आरो बेयाव थानाय जिथुनाखि दैमाफ्राव थानाय जिब जिबि, बे जिब जिबिफोरखौ नस्थ' जायो। जाहाथे बेफोर जाया, बिनि थाखाय दिनैनि जोङो मुलुगनां जि आबहावा सान, बिनि गेजेरजों जोङो फरायसा फरायसुलिफोरनो जोङो मोनसे मेसेजखौ होनो नागिरदों।